गिबियाव आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै आरोबाव मोननैसो बाइबेल सिरि फरायनो लाबावदों। दिनै बुहुमाव गोबां मानसिफोर दङ जायफ्रा इसोर गैया होननानै साननानै लायो आरो बियो थाखागोन, इसोरखौ जोङो हमदांनो हानाय नङा। जायफ्रा नंगौयैनो जिउजों इसोरखौ सिनायबाय बिसोरसो हमनो हागोन इसोर दङ होननानै। आरो जायफ्रा नंगौयैनो जिउजों इसोरखौ मिथियाखै आरो हमनो हायाखै बिसोर इसोर गैया होननानै बुंखागोन, बियो गिदिर बाथ्रा नङा। दा आङो बेवहाय बाइबेल सिरि फरायनो नागिरदों। बोसोन बिजाबनि बाइबेलनिफ्राय बोसोन बिजाबनि 8नि 35-36 बे सिरिखौ फरायनो नागिरदों। मोननै सिरि नोंथांमोना खोनासंगोन आरो इसोरनिफ्राय एसेब्लाबो अननायखौ मोननो हागोन, आं बेखौ हास्थायो। बेहाय बुंदों जाहैबाय जायहा आंखौ मोनो बियो प्राणखौ मोनो, माने जिउखौ मोनो। बेनि ओंथियानो जाहैबाय इसोरानो जिउ, माने जोंखौ दाग्राया इसोरासो आरो इसोरानो जोंनो जिउखौ होदों। बे जिउखौ होआब्ला जों आरो थांनानै थानो हानाय नङा। आरो जुदि इसोरा मानिबा खारनाव 1 सेकेन्डनि थाखाय जोंनि जिउखौ बोखारब्लानो जोंनि मोदोमा थैयो आरो मोदोमा थैनानै बियो हाखराव फबजायो आरो बियो हाजोंनो मिलायनानै हाद्रि जालाङो बा हा जालाङो, बेबायदि जायो। बेनिखायनो बुंदों जाहैबाय जायहा इसोरखौ सिनायो आरो जायहा इसोरखौ मोननो हायो बियो प्राणखौ मोनो, माने जिउखौ मोनो। जायहा आंखौ मोनो बियो प्राणखौ मोनो आरो फोरबुआ बिखौ हामजागोन आरो फोरबुआ बिखौ हामजागोन। बियो 35 सिरिनि। बेनिफ्राय 36 सिरियाव बुंदों जाहैबाय जायहा आंखौ मोना बियो गावखौनो दुखु होयो, माने जायफोरहा इसोरखौ सिनाया आरो इसोरखौ मोनदांनो हायाखै आरो इसोरखौ मोनाखै बियो गावखौनो दुखु होयोनो। आंनि बाथ्रा नङा, बियो बाइबेल सिरिसो, माने शास्त्र सिरि। बे शास्त्र सिरिखौसो आङो नोंथांमोननो फोरमायनानै होदों। आरो फरायजोबनि 36 सिरिखौ। जायहा आंखौ मोना बियो गावखौनो दुखु होयो, जायहा आंखौ मुगैयो बियो थैनायखौ नाजावो। खायसे ओरैबायदि दङ इसोरखौ मुगैयो। दिनै जिसु ख्रिस्ट'नि बाथ्रा बुंब्ला माने सोरबा बायदिया ना खालामो। बेबायदिनो जाय मानसिया इसोरनि बाथ्रा बुंगोन बिनि सायाव एसेब्लाबो ना खालामनाया फैयो आरो बांसिनै ख्रिस्टियानफोरनि सायाव खायसे गुबुन मानसिफ्रा एसेब्लाबो गाज्रि सानो बा इनाय सानो, गुबुन जायगानि धोरोम होननानै बेबायदि इनाय सानो। नाथाय बाइबेला बुंदों जाहैबाय जायहा आंखौ मुगैयो बियो थैनायखौ नाजावो, थैनायखौसो नाजावोनो। जायफ्रा इसोरखौ मुगैयो बिसोरो थैनायखौसो नाजावो जाहैबाय। थैनायखौ नाजावो माने इसोरखौ सिनायनो रोङाब्ला बियो आरो थैनायखौसो नाजावो। खारन जोंनि जिउखौ इसोरासो होदों। जोंनि जिउखौ इसोरा बोरैहाय होदों बेखौ जोङो जागायजेननायाव नायब्लाथाय नुनो हायो जे जागायजेननायाव इसोरा मानसिखौ ओरैबायदि जागायजेनथारनाय मानसिखौ ओरैबायदि नुदों बाइबेल शास्त्रनि बायदिब्ला जे इसोरा गिबिथाराव बियो मानसि दानायाव हानि हाद्रिखौ बियो गावनि इमेजनि, गावनि महरनि बेबायदि मुरथि दादों। मुरथि दानानै बियो बे मुरथियाव गावनि खुगाखौ गन्थङाव फोनांना होनानै जे उफ होननानै हां सुनानै होदों। जेब्ला हां सुनानै होनाय लोगो लोगो बे मुरथिया गोथां जादों आरो जिबन मोनदों। जिबन मोननानै आरो बेबायदिनो बे फार्स्ट दाजेननाय मानसिखौ बाइबेलाव बुंदों जाहैबाय बिनि मुङा जाहैबाय आदम। आरो नेक्स्ट बेखौ हारसिं नुनानै इसोरा हामजायाखै, आरोबाव नेक्स्टआव बियो बिनि आखिनिफ्राय खामिहारा गंसे बहननानै सासे हिन्जाव मानसि बियो दाबावदों आरो बिसोरो इसोरा बे सानै मानसिखौ हौवा हिन्जाव खालामनानै दोनदों एडेन गार्डेनाव, एडेन बारियाव बेबायदि दोनदों। आरो बिसोरो सानैजों जुलि होनाय बायदि बेबायदि दोननायखाय बिसोरो बे गार्डेनावनो थादों आरो बेबायदिनो फिरि फिरि मानियाव बिसोरनि फिसा फिसौ गासैबो एरलांजोबदों। दिनैबो बे सानै मानसिनिनो जोङो सन्तान, जोङो फैयै फैयै फैनानै गोबां बोसोर जालांबाय। बेनिखायनो बुहुमाव
गासै मानसि मानिया गोसारबाय बेबायदि जादों। बेनिखायनो बे जिउखौ इसोरा जोंनो लागै होनायखाय जोङो जुदि थैब्ला बे मोदोमाथ' जों मालाबा थैखागोन आरो सोरबाया बायदिसिना बेमार आजारजोंब्लाबो बा एक्सिडेन्टेलि जाथायजोंब्लाबो माबा मोनसे जाहोनाव बे बोरायनानैब्लाबो जोङो बे जोंनि देहाया थैखागोन आरो थैनायनि उनाव जोंनि जिउआ सोरगोआवनो थांफिनगोन। जेब्ला सासे मानसिया इसोरखौ मुगैयो बा इसोरखौ नेवसियो, जेब्ला सासे मानसिया इसोरखौ नेवसियो अब्ला बिसिनि जिउआ इसोरखौ नेवसिनायखाय बियो इसोरनियाव सौहैनाय नङा। जेब्ला इसोरनियाव सौहैया बिसिनि जिउआ बबेयाव थांगोन? बाइबेलाव लिरनाय बायदिब्ला नोरगआव थांगोन। बेनिखायनो बुंदों जाहैबाय नैबेयावहाय 36आव जायहा आंखौ मोना बियो गावखौनो दुखु होयो, जायहा आंखौ मुगैयो बियो थैनायखौ नाजावो। बेबायदि बुंदों। आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै सोरबा नुसनदोंब्ला खोनासंनो इस्सा जायोब्ला बेबायदि इसोरनि रावफोर नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। आरो जुदि इस्सा गैयाब्ला नोंथांमोना नोंथांमोननि इस्सा साबस्क्राइब खालामाबाबो जेबो नङा। आं नोंथांमोनखौ बेखिनिखौनो फोरमायनाय